हमनानै लाबाय सरकारा दामबुक मुंनि गामियाव मोनसे हस्पिटाल गायसनबाय माने गायसननाय जाबाय आरो बै हस्पिटालाव बा बै मेडिकेलाव हिन्दु धोरोमारि सुबुंफोरा माने जेबो बेसेन होनालासे फ्रि अफ कस्ट मा खालामनो हायो गावनि देहाखौ चिकित्सा खालामनो हायो जोथोन लानो हायो नाथाय गुबुन धोरोमारि सुबुंफोरा बेवहाय जुदि चिकित्सा खालामनो फैयोब्ला बिसोरो मासुल होनांगोन रां होनांगोन बिसोरो फ्रि अफ कस्ट बेवहाय चिकित्सा लानो मोना दा बाथ्राया जाहैबाय मा जोंनि हादराव माने जोंनि भारत बादि हादराव बेबादि बेबस्था सरकारा खालामनो हायो नोंथांनि जुक्तिखौ मा लिरबानो जाबाय नोंथांनि जुक्तिखौ हो स' बेबादि टाइपनि एक्जाक्ट जायाखै नाथाय बेबादि टाइपनि मोनसे सोंथि फैदों नोंथांनाव बयबो मिथिगौ ससियेल साइन्सनि पेपाराव बेबायदि मोनसे सोंथि फैदों स' सिदा सिदि बेनि एन्सारखौथ' बयबो मिथिखाबाय बेबायदि जोंनि इन्डियायाव जानाया जोंनि भारतआव सरकारा बबेबा धोरोमनि थाखायल' स्पेसियेलि प्रमोशन खालामनाय बै धोरोमनि थाखायल' बबेबा मोनसेल' धोरोमनि थाखाय खामानि मावनो हानाय बेबायदि जेबो राइट्स गैया जोंनि सरकारा बबेखानि माइनरिटिसफोरनि बेलायाव जायफोरनि सुबुं सानखोआ खम जायफोरा माइनरिटिस संख्यालघु होनना बुङो बैसोरनि बेलायाव बिसोरो गावसोरनि कालचार धोरोमखौ प्रटेक्ट खालामनायनि थाखाय माखासे राइट्स दङ बे जुदा बाथ्रा स' इन्डिया मोनसे सेक्युलार कान्ट्रि डेट मिन्स धोरोम उदां हादर डेट मिन्स धोरोम बासि हादर गासैबो धोरोमानो समान मोनथाय दङ स' गासैबो पाब्लिक इन्स्टिटिउसनफोराव अफिसानो जा मायबायानो जा कलेजानो जा स्कुलानो जा बैफोराव बयबो फरायनो हायो जोंनियाव बेबायदि आरो नाथाय खायसे बिथिंखौ लानानै बबेबा धोरोमारि सुबुंफोरा गावसोरनि धोरोमजों रिलेटेड जुदि इन्स्टिटिउसन गायसनदोंबा गावसोर दे सरकारा नङा बेवहाय बिसोरनि एक्सट्रा कटा थागोन बे जुदा बाथ्रा नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि जायखिजाया सरकारियानो जा प्राइभेटानो जा जिकुनु हस्पिटालाव बेबादि डिसक्रिमिनेसन खालामनाया नासयनाया माब्लाबो जानो हाया जोंनि इन्डियायाव स' बेबायदि जाया स' बेखौ बयबो मिथिखाबाय दा बाथ्राया जाहैबाय बे कुइसना आसलते बेसेबां गनायथावनामोन गोबाङानो बे कुइसनखौ बुंदों माने बे कुइसना बहुत हाई लेभेलनि जादों सासे क्लास 10आव फरायनाय फरायसानि थाखाय बेयो एक्सेप्टेबल बा बेखौ एन्सार होनो हाथाव बेबायदि नङा स' बिसोरो बेनि एन्सारखौ होनो हानाया पसिबलानो नङा एसेबां गोथौआलागै बिसोरो आयत्त खालामनो हाया दा बाथ्राया जाहैबाय बे कुइसननि एन्सारखौ सेबेया माबायदि लुबैयो बा बे कुइसननि एन्सारखौ फरायसाफोरा माबायदि होनांगौ सेबेया माबायदि होयोबा बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरो बिसोरनि जि कुइसन जि बहिनायनाव जि एन्सार हरो ना बे एन्साराव माबायदि लिरनाय दङ बेखौ नायबासो मिथिगोन जे सेबे एन्सारखौ माबायदि लुबैयो नाथाय बेनि एन्सारखौथ' गोबां एक्सपार्टफोरा गोबां रोखोमै होदों माखासे जोंनि भारतनि कनस्टिटिउसननि आर्टिकल जेरै आर्टिकल 14, 15, 16, 17, 27 30 बारो बेवहाय जानाय नङा 27, 20 दा बाय जानो हागौ आं कनस्टिटिउसन सायाव बांद्राय नलेज गैया जास्ट आं माने जेब्ला जाथाया जादों बे सेक्युलार बा धोरोम बासि हादर धोरोम सायख' हादर धोरोम उदां हादर जायखौ होनना बुङो जोंनि भारतखौ बा समान मोनथाय दङ राइट टु स्पिच राइट टु एक्सप्रेसन माने इकुवेल राइट्स होनना बुङो ना स' बै इकुवेल राइट्सनि बेलायाव मोननैसो आर्टिकला नायनो गोनां निस्सय बैजों रिलेटेड आर्टिकलफोरखौ आं फरायनानै नायदों कनस्टिटिउसननि नलेज गैया आंनियाव स' आर्टिकल 14 मा बुङो स' बेनि एन्सारा माबायदि जाथावना बेथ' मेटार नंला नाथाय थेवब्लाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरगोन माने आर्टिकल 14 मा बुङो आसलते जे आर्टिकल 14 बादिब्ला इकुवेलिटि प्रभाइड खालामनांगोन ना जायखिजाया रावारि सुबुङानो जा जिकुनु थासारियानो जा रेंकआनो जा पजिसनानो जा कन्डिसनानो जा जायखिजाया कास्टनियानो जा गासैखौबो मा डिसक्रिमिनेट खालामनो हाया सबखौबो समान नोजोरै नायनांगोन इकुवेल प्रटेक्शन्स अफ अल सिटिजेन्स बेखौ गेरेन्टि होयो बे आर्टिकल 14 स' बै हिसाबै सासे इस्लाम धोरोमारि बेरामि मानसिया हमना ला बै हस्पिटालाव थांबाय नाथाय बिखौ धोरोमखौ नायनानै मा चिकित्सा खालामाखैसै एबा गोबां रां लाबाय बिनिफ्राय बेबादि जानो हाया बे आर्टिकल बादियै नङा होमबा स' बे आर्टिकल बादियै बेबायदि जाथावा बबेखानि बे कुइसना बेसेबां जाथावना बा बेसेबां बेवहाय माबा मोनसे गोरोन्थि दङ बेखौ बुङाखै बेवहायथ' जेबो गोरोन्थि गैया कुइसनाव बे कुइसनखौ नाथाय फरायसाफोरा होनो हागोन ना हाया बेसो आरो बाथ्राया नाथाय आर्टिकल 14 बादियै हाया बेबायदि बुंदों आरो आर्टिकल 15 मा बुंदों सेम आर्टिकल 14, 15 प्राय सेमानो जायखिजाया रेस कास्ट सेक्स प्लेस अफ बार्थ जि आरो
बेस्ड अन रिलिजन बैफोर गासैखौबो जियानो जाया मानो जि धोरोमारि जि जायगा जि माने आथोननि सुबुङानो जाया मानो हौवायानो जा हिन्जावानो जा बयखौबो समान नोजोर नायनांगोन बेबायदि टाइपनि आरो आर्टिकल 15 स' आरो आर्टिकल 16 मा बुंदों मोनसे आं नोंथांनो बुंनो नाजागोन जे इकुवेल अपरचुनिटि इन पाब्लिक एमप्लयमेन्ट स' बेबायदि बुंदों बबेखानि बे आर्टिकल 16 17 बेवहाय बे कुइसन एन्साराव बेसेबां रिलेटेड बेखौ आं बुंनो हाया आर्टिकल 17 मा बुङो इट एबलिश द प्रेक्टिस अफ आनटाचेबिलिटि माने आनटाचेबिलिटि स' हमना ला डक्टराथ' दांथारनांगोन नङा होमबा डक्टरा दांथारनांगोन स' डक्टरा सासे बेमारिखौ दांनांगोन जुदि चिकित्सा खालामा बिनि ओंथिया मा जागोन बा रां लानानैसो चिकित्सा खालामो बेबायदि बिथिङाव आनटाचेबिलिटिनि खोथाया फैगोन ना फैया बेखौ नोंथांमोना आइडिया खालाम स' गोबां एक्सपार्टआ बैफोरखौ सेन्था बुंदों आरो जे आर्टिकल 17 बेवहाय भायलेट जागोन स' बेबायदि बुंनो नागिरदों बबेखानि बेवहाय आनटाचेबिलिटिया फैगोन ना फैया नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय स' बेबायदिनो आर्टिकल 27 आव मा दं सरकारा टेक्स पेयार सरकारनियाव थानाय राङा बबेनिफ्राय फैयो सरकारनियाव थानाय राङाथ' नों आं मानसिनिफ्राय मा खाजोना खांनानै जमा खालामनानै दोनो हादरनि रां बाख्रियाव स' बै रां बाख्रिजों बबेबा मोनसेल' माने स्पेसियेल बबेबा मोनसे धोरोमारि सुबुंफोरनि थाखायल' हस्पिटाल बानायनो हानाया पसिबल नङा लोगोफोर बेबायदि बानायनाय जेबो अपसन गैया इन्डियायाव स' बेखौ बुजायो 27 स' बिनि बादैबो 28 29 गुबुन गुबुन दं आर्टिकल 30 खिन्थु माइनरिटिसफोरनि थाखाय बेखौ आं बुंबाय थाला माइनरिटिसफोरनि थाखाय बे आर्टिकला जायनि जाउनावथ' माद्रासानि जोनोम जादोंमोन होननानै बुङो मानसिफ्रा नङा होमबा स' बेबायदि गोबां आर्टिकल 14 15 भायलेट जानो हागोन आर्टिकल 14 15 भायलेट जानो हागोन बेनिखायनो भारतआव बेबायदि माब्लाबो फरायसालि गायसननो हाया हस्पिटाल गायसननो हाया बेनोमोन आरो एन्सारा रियेल एन्सारा बिजाबाव दङ बबेखानि जे भारतआ मोनसे धोरोम उदां हादर स' धोरोम उदां हादरबा गासैबो धोरोमारि सुबुंफोरानो मा बै हस्पिटालाव चिकित्सा खालामनो हानांगोन प्राइभेटआनो जा सरकारियानो जा नङा होमबा आरोबाव मोनसेया जाबाय मा जोंनि भारतआव गासैबो सुबुङानो एनि कास्ट एनि क्रिड एनि सेक्स एनि रिलिजन समान मोन्थाय मोनो गासैबो आयेननि खाथियाव बयबो समान इकुवेल अपरचुनिटि बै हिसाबै मा बे हस्पिटाला जिहेतु सरकारानो गायसनगोन बेनिखायनो बैहाय गासैबो समान मोन्थायखौ मोनगोन नङा होमबा दा बे जाबाय एन्सारखौसो आं नोंथांनो बुंदो नाथाय बेनि जि उद्देश्य बे कुइसननि उद्देश्य अबजेक्टिभा मामोन गथ'फोरखौ मा टेस्ट खालामनो नागिरदोंमोन रनल्ड पेगु बिथाङा बुंदों मा बे कुइसनखौ होनायनि मोनसे जाहोना ओरैबायदि बिथाङा ओरैनोसो बुंदों ना मा मिथिया आंथ' ओरैनो बुंनाय बायदिसो मोनदों बिथांखौ स' बिथांनि बुंनाय बायदिब्ला मा जे जोंनि भारतनि जि कन्स्टिटिउसन बे कन्स्टिटिउसननि जि प्रिएम्बल खुगाफोरनाय होनो बर'आव ना बै खुगाफोरनियावनो दंखायो जे भारतआ मोनसे सेकुलार कान्ट्रि बबेखानि भारतआ फार्स्टनिफ्रायनो सेकुलार नङामोन 1976 निस्सय 1976 ना 70नि उनाव बे टार्म्सखौ सोनाय जादों आं बेबायदि गोसो दङ एक्जेक्ट गोसो गैया स' बिनि उनावसो जोंनि भारतआ बेबायदि आरो नाथाय बिनि सिगां नङामोन बे सोदोबा गैयामोन खारन जोंनि इन्डिया आरो पाकिस्ताना धोरोमखौ लानानैसो गावदोंमोन जे पाकिस्ताना मुस्लिम हादर इन्डिया जाबाय हिन्दु राष्ट्र बेबायदिसोमोन नालाय स' बेयो उनावसो फैनाय स' जियानो जाया माने दाथ' इन्डियायाव बे सेकुलार सोदोबा दङ धोरोम उदां हादर बे सोदोबा दङ नालाय बे हिसाबै रनल्ड पेगु बिथाङा बुंदों बे हिसाबै बेवहाय जेबो बितर्क जानो गोनां गैया जे जोंनि हादरादि बेबायदि धोरोम उदां हादर बेखौ जोंनि क्लास 10 नि फरायसाफोरा मिथिगौ ना मिथिया बे नलेजआ दंना गैया बेखौ टेस्ट खालामनो थाखायसो बे कुइसनखौ होदोंमोन आंथ' बेखौ ब्लाब बायदि नांदों ओरैनो डायलग होनाय बायदि नांदों आरो माने जेंनाया जाबाय नालाय माने बेखौ दोनखोमानो थाखाय बेखौ खालामदों बेबायदि बुंगोन आरो स' गोरानसाव गोरा कुइसन दाननो नागिरनायावनो लास्टाव ओरैबायदि कुइसन दानबाय जाय कुइसनखौ गथ'फोरा जेबो बुजिनानै मोना आरो दा बाथ्राया जाहैबाय मा फरायसाफोरा बेबादि लेभेलनि कुइसनखौ एन्सार होनो हागोन स' बेथ' एपिएससि इउपिएससि लेभेलनि कुइसन जादों होननानै गोबां गेदेमा बिथांमोना बुंगासिनो थादों स' नोंथांमोना बे टेक्स्ट बुकआव जुदि नागिरो बेबायदि जेबो सोंथि मोननाय नङा बे बाथ्राया रोखा नाथाय बे जाबाय आन्डारस्टेन्डिं बेस्ड कुइसन जे बेसेबां नलेज दङ बेसेबां बुजिना मोनदों बेसेबां माने लार्निं आउटकामा फैदों बेखौ नायनो थाखाय बे कुइसनखौ होदों बे बाथ्राया रोखा नाथाय मा जोंनि टिचारफ्रा बेबायदि फरायसाफोरखौ फोरोङो
माब्लाबोथ' बेबायदि फोरोङा स' बेनिखायनो बे कुइसननि एन्सारखौ फरायसाफ्रा आंनि नोजोराव हाया स' सोरबाफोर जुदि फरायसाया बेनि एन्सारखौ लिरदोंबा बे टटेलि फेक जागोन हयथ' सोरबा टिचारा खिन्थाना होनांगोन अब्लासो बे एन्सारखौ गथ'फ्रा लिरनो हागोन आं बेबायदि सानो स' बे जि कुइसन बे कुइसनखौ गोबाङानो माने मा मोनसे धोरोमनि सुबुंफोरखौ डिसक्रिमिनेट खालामनो नागिरदों बा सोलोंथायावबो मा धोरोमखौ लाना फैनो नागिरदों बेबायदि गोबां माने पलिटिक्स गेलेनायखौ नुनो मोन्दों बबेखानि पलिटिक्सआथ' जाखासिगोन सेबाव जि कुइसन फैदों बे कुइसनावथ' राजनितिनि एसे आखाइ दङ बेबायदि टाइपनि जाहैखासिगोन आरो स' पलिटिक्स गेलेनो नागिरदों स' गुबुन धोरोमारि सुबुंफोरखौ डिसक्रिमिनेट खालामनो नागिरदों बेबायदि गोबां रोखोमनि पलिटिक्स दा जों नुनो मोन्दों खारन बे कुइसना माने पलिटिकेल लिडारफोरखौ मोनसे स्कप होदों आरो दान्थे बिदान्थे खालामनो थाखाय स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बे कुइसना बुंनो थाङोबा जेबो गेदेर ओरै नङा जेबो गेदेर इस्यु खालामनांगौ गैया बे कुइसनावनो दंखायो जे दामबुक मुंनि गामियाव मोनसे हस्पिटाल गायसननाय जाबाय माने हमनानै लाबाय आरो बै हस्पिटालाव हिन्दु धोरोमारि सुबुंफोरा फ्रि अफ कस्ट सिकित्सा खालामनो हायो नाथाय गुबुन धोरोमारि सुबुंफोरा मासुल होनांगोन माबा मोनसे होनांगोन अब्लासो सिकित्सा खालामनो मोनगोन बेबायदि जाथावना होनना सोंदों स' बेवहाय डिसक्रिमिनेसननिथ' जेबो गैया बेवहाय पलिटिक्स खालामनो गोनां जेबो गैया नाथाय बाथ्राया जाहैबाय बे कुइसननि एन्सारखौ फरायसाफोरा माब्लाबाबो एन्सार होनो हाया जुदि प्रपार गाइडेन्स मोनाखैबा टिचारनि नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोना बुं